नैबे नों दिनैहायबो नोंथांमोननि गेजेरावहाय इउटुबावहाय एसे लाइभ फैनो गोसो जाबाय आरोना एक्सुवेलि जेबो कन्टेन्ट गैया दाहालागै दा सम न'आवनो दङ आङो नैबे लाइभनि गेजेरजोंहायनो आंनि भिवार्स गेदेमा लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावहाय एसे आं फोरमायहरनो सानबायदि गोबाङानो नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हालामनि मानसिफ्रा गोबाङानो मिथिगौ पिकनिक जानाय बा बयबो बोसोरसेयावहाय बयबो पिकनिकखौ जानो मोजां मोनो आरोना ओमफ्रायो बे समायावहायनो आं नोंथांमोननि गेजेरावहाय मोजां लकेसन एसे खिन्थाहरनो नागिरदों आरोना जोङो बुंनो थाङोब्ला दा बुंनो थाङोब्ला पिकनिक स्पटनो बबेबा मोनाबिलि पिकनिक स्पटनो बबेबा निज्लागुरि पिकनिक स्पट खालि इन्जयनिल' आरोना बे जायगाया खालि इन्जयनिल' ओमफ्राय जायगाफ्रा बिराद लेथ्रा अन्नानै बै मोनाबिलिनि पिकनिक स्पटनि सोद्रोमाफ्रा नैबे आंनि इउटुबनि लाइभखौ नुसनबायदोंब्ला आंखौहाय गाज्रि मोननो नाङा ओमफ्रायो आङो दिनैहाय नैबे आंनि लाइभनि गेजेरजोंहाय आं नोंथांमोननि गेजेरावहाय बिराद मोजां जायगा माने पिकनिक जानायनि जायगा आं नोंथांमोननि गेजेरावहाय एसे खिन्थाहरनो आङो दायो गोसो जादों आरोना बे जायगायानो जाहैबाय हाजो मावरिया ओमफ्राय हाजो मावरियाव ओरैबायदि मोजां जायगाया क्लिन जायगा आरोना ओमफ्रायो बेवहाय नोंथांमोना निजोरानि दैबो मोनलोंगोन मानि बेवहाय निजोरानि दै एसे बुरबानो दै फैगोन आरो हाजो गोजौनिफ्राय ओरैबायदि मोजां जायगा ओरै लकेसनफ्राबो बिराद मोजां मा खालामदो आदा नै फंबाय आं न'आवनो एसे बरिं मानि न'आवनो एसे आं लाइभ होदों मानि आं फोरमायहरनो सानदों जाहैबाय पिकनिक जानायनि जायगा लकेसनफ्राखौ आं एसे नोंथांमोननि गेजेराव एसे फोरमायहरनो हागोन ओमफ्राय सोरबाफोर नैबे आंनि लाइभमाखौ नायबा बायदोंब्ला नोंथांमोनाबो फैनानै भिजिट खालामहैनो हागोन हाजो मावरिया दाख्लिहाय बेवहाय इंलिश मेकार ओमफ्राय ओरैहाय ब्रादार आलफ्रेड बिथांमोना फैनानैहाय बेवहाय ओरैबायदि माने इन्जय खालामलांदों बिथांमोना जादों पिकनिक जानानै बिथांमोना थांदों आरो बे थाइगिर दैसा होनो बिसोरनि जानाय जायगाया थाइगिर दैसा बेवहाय ओरैबायदि खल माने थान्दा गोलोम बोथोरनि दिनावथ' एसि बायदि आरोना गुसु माने बेनिफ्राय ओंखारबोयोबानो ओरैबायदि गरमबो जायो ओमफ्राय बेयाव ओरैबायदि थान्दा आरोना बिराद मोजां जायगाया ओमफ्रायो ससे दावखोलानो भुटान ओमफ्राय बेयावहाय सिगांनि समावहायबो आं इउटुबावहाय एसे भिडिअ'बो होदोंमोन बे भुटानावहाय माने नैबे हाजो मावरियानि एसे साहा बेवहाय सुइजारलेण्डनि बा बेवहाय बिराद गिदिर मेगा सिटि जानो थांगासिनो दं आरोना भुटान बर्डारावहाय ओमफ्राय नोंथांमोना फैनानै भिजिट खालामफैनो हागोन बे भुटान बर्डारखौहाय एसे नायफैनो हागोन आरोना एसे साखाथि फाखाथिनि माने गोबाङानो नुवाखै दे हाजो मावरियाखौहाय ओमफ्राय गोबां मानसिफ्रानो पिकनिक जानो जायगा आन्दायो ओमफ्राय बिसोरो माखासे मानसिफ्राथ' सेंग्रा सिख्लाफ्राथ' खालि इन्जयखौल' नागिरो नालाय बिसोरो मय थाङो एसे मयबा एसे फेमास जायगा बिदिफ्राव थाङो आरो जेरावहाय मोनाबिलिनो मयबा आइपुवालिनो मयबा निज्लागुरिनो बिदिखौल' बांसिन होसोयो आरोना मानसिफ्रा इन्जय लानोहाय ओमफ्राय नाथाय जायगाफ्रादि बेसेबा लेथ्रा बेखौथ' मिथिया ओमफ्राय बेनिखायनो आं दिनैहाय नैबे आंनि लाइभनि गेजेरजोंहाय नोंथांमोननोहाय मोजां जायगा खिन्थानो नागिरदों आरोना लोगोफोर हाजो मावरिया दे लकेसन हाजो मावरिया ओरैबायदि मोजां नोंथांमोना खैला मैलाजोंबो ओरै फैदो आमथेखानिफ्राय आरामसे मेन रड माने ओरैबायदि मोजांखा जायगाया माने लामायाबो जेबो प्रब्लेम गैया आरोना लोगोफोर डाइरेक्ट फिस लामा रड गोजाखा गोसोम गोजाखासै ओमफ्रायो नोंथांमोना गोजाननिफ्राय फैबा बायदोंब्ला माने आंनि लाइभखौ नुनानै नोंथांमोना हाजो मावरियावहाय फैनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना लोगोसे बेफोरबायदिनो आधार कार्ड नङाबा भटार कार्डफोर लाबोनो हागोन आरोना लाबोफानो हागोन बायसान्सनि समाव एसएसबिफ्रा चेकिंफोर खालामबायनाय जायोब्ला नोंथांमोना देखायनो नांगोन नालाय ओमफ्राय बाइकजों फैयोब्लाबो बायसान्सनि ड्राइभिं लाइसेन्सनि बेफोरबायदिखौ लाबोफा आरो ओमफ्राय जोंबो 2 थारिखआवहाय नैबे हाजो मावरियावहाय थांगोन ओरैबायदि मोजां सान्थि भाब साइलेन्टनै जोङो पिकनिक जानो जोङो दा रेडि आरोना 2 थारिखनि समखौ जोङो नेगासिनो दं आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो
नैबे आं 2 थारिखआव जों पिकनिक जाहैगोन ओमफ्राय बे 2 थारिखआवहाय नोंथांमोननि गेजेरावहाय आङो फुल भिडिअ लाबोनानै फैगोन भिडिअआ गोलाव खालामगोन आङो 16-17 मिनिटनि बेफोरबायदि 17 मिनिटसोनि भिडिअ खालामनानै आं नोंथांमोननि सिगाङावहाय हगारगोन नोंथांमोनाबो फै आंनि भिवार्स गेदेमा नोंसोर बिथांमोना एसे गोजाननिफ्राय नायदोंला लकेसन हाजो मावरिया पिकनिक जानो बिराद मोजां जायगा दे ओमफ्राय आं जेब्लानाखि पिकनिक जानो थांगोन अब्ला आङो फुल ब्लग नोंथांमोननि गेजेरावहाय लानानै फैगोन आरो हाजोनि भिउसफोरखौहाय दैफ्राबो बिराद एसे गेदेरैनो दङ बांद्राय रानाखै दुगैनो मानोबो एसे मोजाङानो जायगाया माने दुगैनायावहाय हाजोनि दै नालाय ओमफ्राय दुगैनायाव एसे थान्दा जागोन आरो ना लोगोफोर दुगैनायावहायला एसे खस्थ' मोनगोन आं बेखौला बुंखायो माने हाजोनि दैया स्पिडबो जायो ओमफ्राय गुसुबो जायो आरो बिराद गुसु जायो दाबायदियावथ' दुगैनो हागोन हाया जालाय लायो आरोना ओमफ्राय आं नाजागोन भुटानावहाय हाबनानै बै मेगा सिटि आरोना भुटाननि मेगा सिटि बेखौहाय नोंथांमोननि गेजेरावहाय एसे देखायगोन आरो आं सिगांनि समावबो थांदोंमोन आङो माने बेवहाय क्रेसार दं नालाय बे क्रेसारनि एसे ओरै सा थांनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय पुलिसफ्रा फैनानैहाय माने एसे बन्द' खालामदों आरो आंखौहाय मानो होनोब्ला माने एसे रायलायग्रोहैनांगौ माने अफिसारजों रायलायग्रोहैनांगौ होनदोंमोन आरो ओमफ्राय दे रायलायनांला होननानै आङो गिदिंना फैफिनदों आरो ओमफ्राय आं दा एबार लाबखौलाय आं मानिया आरो थांथारगोन आरो ओमफ्राय एक्सुवेलि जोंथ' इण्डियानि ब्लगार नालाय फिसा फिसौबाबो ब्लगारानो जाहैबाय नालाय बेखायनो माने बिसोरबो बांद्राय गोराबो होनखाया माने आं ब्लगार ससियेल मिडियानि मानसि होनबानो बिसोरबो लानानै थांखायो आरो एक्सुवेलि जोंनि इण्डियानि मानसिफ्रा बा नैबे इण्डिया बा भुटान बर्डारनि मानसिफ्रा जों गंगारफ्राखौ जाम्बा होनो दा नाथाय जाम्बा नङा बिसोरो बिराद स्मार्ट फरेन कान्ट्रि दे बिसोरो फरेन कान्ट्रिनि मानसिफोर नालाय बिराद स्मार्ट ओमफ्राय इण्डियानि टुरिस्ट बा बेरायनो फैयोला बिथांमोना लानानैसो थाङो ओमफ्राय जोंनि बर' इउटुबारफ्रा माखासेफ्रा गियो आरो बेखायनो आं नै एबारहाय भिडिअ नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोगोन आरो दालाङाव थांनानै एसे भिउस लाबोगोन एसे नोंथांमोननि गेजेरावहाय एसे देखायगोन आरोना बेफोरबायदि आरो दे लोगोफोर नोंथांमोनाबो फैनो गोसो जाथारदोंब्ला पिकनिक निउ इयारनि मुङाव पिकनिक जानो गोसो जाथारदोंब्ला नोंथांमोना बांद्राय लेथ्रा जायगायाव दाथां क्लिन जायगायाव फै लकेसन हाजो मावरिया चिरां डिस्ट्रिक्ट हाजो मावरिया आं खिथाहरखाबाय सैथोखौ खिथाहरखाबाय आङो हाजो मावरिया दे लकेसन हाजो मावरिया बयबो फैनानै इन्जय खालाम बेवहाय 2 थारिखनि जायगायावहाय ओरैबायदि लाइन जालायगोन ना मानसिफ्रा बा बिराद मानसि जायो दे बेयावबो पिकनिक स्पटफोर बायदि खालामोब्लाथ' आरो दा बुंसै नैबे हामावरियावहाय पिकनिक स्पट खालामनो मोनोला रावबो ओरै खाथि खालानि माबाफ्रा खाथि खालानि जायगाफ्रा जेनेबा निज्ला होन मोनाबिलि होन बबेबा आइफवालि पिकनिक स्पट होन बबेबा माबा मा होनोमोनलाय आइ नदि दालां होन बिसोरथ' गाजाबनो समाया दाबायदियावहाय हाजो मावरियावहाय पिकनिक स्पट खालामनो मोनोला ओरैबायदि जायगायाबो क्लिन ओमफ्राय हाजोबो दं गाखोनो मानो ओरैबायदि मोजां लाइफां बारि ग्रोम आरोना दिंखिया बारि ग्रोम ओरैबायदि समायना रमायना मैदेर खिफोरबो नुनो मोनगोन सेसा खिफोरबो नुनो मोनगोन आरोना ओरैबायदि मोजां आं लाबोगासिनो दङ दे लोगोफोर 2 थारिखहालागै नोंथांमोननि गेजेरावहाय फुल भिडिअ हाजो मावरियानि भिउस नोंथांमोननि गेजेराव आङो देखायगासिनो दङ नोंथांमोना जाय बिथांमोना आंनि भिडिअखौहाय नायनो मोनदों नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायदो 2 थारिखआवहाय आङो हाजो मावरियानि फुल भिडिअ नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोगासिनो दङ आरोना